खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैया सरस्वती फुजामोन मैया सरस्वती फुजानि सानावनो सासे गुन गोनां सिख्लाया जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों सिख्लानि मुङा लुना वारदुआस गुबैयै बिथाङा बङाइगाव सा सालमारानि थागिबि नाथाय बिथाङा गुवाहाटियाव थायोमोन गंसे एम्बुलेन्स गारिनि सौख्रांनायाव लुना वारदुआस बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों एम्बुलेन्स गारिया लुना वारदुआसखौ सौख्रांनायनि उनाव आरोबाव आश्रित बरुवाखौबो सौख्रांहैदों जायजों बिथाङा गोब्राब जोखोम जादों उनाव बिथांखौ GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बे जाब्रबथाया गुवाहाटिनि काहिलिपारायाव जानो मोन्दों फोरमायथिनाय बायदिब्ला लुना वारदुआस बिथाङा गुबैयै बङाइगाव सा सालमारानि थागिबि गुवाहाटियाव ल' पास खालामनानै बेंकआव साख्रि मावगासिनो दंमोन आरो साननै उनाव एक्सिस बेंकआवबो लन डिपार्टमेन्टआव जइन जानो गोनांमोन जायनाखि एक्सिस बेंकआव जइन जानो गोनांमोन बेनिखायनो मा फोरमान बिलाइ नांगौ बेखौ सोंनो थाखायनो बेंक फारसे थांदोंमोन लुना वारदुआस बिथाङा बेयावनो गंसे 108आ बिथांखौ सौख्रांदों जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों जाब्रबथाय जानाय लोगो लोगो बिथांखौ देहा फाहामसालिसिमबो लानानै थांनाय जादोंमोन नाथाय जायगायावनो जिउ खोमादों होननानै फोरमायथियो डक्टरनिफ्राय न'खरनिफ्राय अजद होनाय बायदिब्ला 108 सालायग्राया जौ लोंनायमोन ओजोंहाय 108 सालायग्रा गौथुमनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि लामानि जाब्रबथाय खालामनाय सुबुङा 108 सालायदोंब्लाबो गुबैयै 108 सालायग्रा नङा ट्रेनिं गैयै सुबुंसो बेनिखायनो बे दाया GVKEMRI कम्पानिनि मानोना ट्रेनिं गैयै सुबुंखौ जाहाथे 108 गारि सालायहोआ बेनि थाखाय गले गले कम्पानिखौ बुंनाय जाखादोंमोन नाथाय कम्पानिया गोसो होआखै बेनिखायनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों आरो बेयो सोरखारनि दायित्व होनानै बा सोरखारा बेनि सायाव बिबान लानो नांगोन होननानै बुंथियो 108 सालायग्रा गौथुमनिफ्राय क'क्राझारनि मालसिं र'डआव आदिबासिफोरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय सिखोना राजा बिस्मित बसुमतारीनि न'आव आगान हैदों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाजों लोगोसे बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि क'क्राझारनि डिसि आरो माखासे बिबानगिरिफ्रा बिथांमोनहा दुखुथिया न'खराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे आसाम सोरखारनिफ्राय सिखोना राजा बिस्मित बसुमतारीनि अनजालि बिसिनि आखायाव 5 लाख रांनि अनसुंथाइखौ गथायदों दायनिगिरिखौ जाहाथे फासिनि साजा होयो बेनि थाखाय दाबि खालामो आसाम सोरखारनि सायाव न'खरनिफ्रा मानोना सिखोना राजा बिस्मित बसुमतारीया जेबो दाय गैयामोन बा दाय मावाखैमोन खामानिसो मावनो थांदोंमोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो सिखोना राजा बिस्मितनिया 13 दाननि उन्दै फिसाजो दङ दा बिसोरनि जिउआ मा जागोन होननानैबो बिजिरनाय नागिरनानै मेगनाव मोदै फुगारो थैनाय सिखोना राजानि बिमा आरो बिसिया बिथांमोननि न'आव थांनायनि अनगायैबो कारिगावनि सुनिल मुर्मुनि न'आवबो थांनानै बिफानो 5 लाख रांनि चेकखौ गथायहोयो सुनिल मुर्मु जाय सुबुङा बे जाब्रबथायावनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन बिथांनि न'आव थांनानैबो सुनिल मुर्मुनि बिफानो 5 लाख रांनि चेकखौ गथायहोयो बेनि अनगायैबो कारिगावनि रिलिफ केम्पआव थानायफोरखौ खौरां लाहैयो जयन्त मल्ल बरुवा बिथांजों लोगोसे हाग्रामा महिलारि क'क्राझारनि डिसि आरो माखासे बिबानगिरिफ्रा बेयाव थांनानै बिथांमोनहा न'खर सावजानांनायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसाव बे सावथाल आरो बर' मोननै हारिनि दाङाबाजि जानायाव गासै गंब्रै 13 न'खरा सावजानो गोनां जादों बेनिखायनो गंब्रै 13 न'खरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावो आरो बे जाथायावनो जोखोम जानांनाय गासै 4नो 1 लाख राङै होनो थाखाय फोसावो आसाम सोरखारनिफ्राय बे बोसोरनि मार्च दानसिमनि गेजेरावनो मावइस्ट उदखारिफोरखौ फोजोबनो खोथा होदोंमोन मिरु सोरखारा बे लेखायै थांनाय गोलाव समनिफ्रायनो मावइस्ट उदखारिफोरनि हेंथायै गोख्रों अपारेशन खालामनाया जागासिनो दङ थिग बेबायदिनो सिकिउरिटि फर्सआ अपारेशन खालामनायाव सिकिउरिटि फर्स आरो मावइस्ट उदखारिनि गेजेराव गोख्रोङै गावलायलायनाय जादोंमोन जेराव 15 मावइस्टफोरखौ गावथारनो हादों एन्टि मावइस्ट अपारेशन खालामनाय जादोंमोन झारखन्डनि सोनाब सिंभूम जिल्लानि सारान्दा हाग्रा ओनसोलाव अपारेशना जादोंमोन बेयावनो 15खौ गावथारनो हादों आरो 15 गावथारनो हानायनि मादाव पतिराम मांझी उफ्रामुं आनालदा जाय मावइस्टफोरनि सेन्ट्रेल कमिटि मेम्बार आरो बे मावइस्ट उदखारिनि हेंथायै झारखन्डआव 1 कौटि उडिशायाव 1 कौटि 20 लाख आरो NIA-निफ्राय 15 लाख रां फोसावनाय दंमोन सोरबा बे दुथांनि हेंथा खौरां फोसावनो हायोबा बेबायदि रां होनाय जागोन होननानै बान्था फोसावनाय दंमोन बेनि अनगायैबो 50 लाख रां फोसावजानाय सासे मावइस्टखौबो गावथारनो हाबाय 15नि गोथै देहाखौ बोखांनो हानायजों लोगोसे गोबां हाथियारफोरबो बोखांनो हादों मुंख'नो गोनांदि 2026 मायथाइनि मार्च दानसिमनि गेजेरावनो मावइस्ट उदखारिफोरखौ फोजोबनो खोथा होदोंमोन मिरु सोरखारा बे लेखायै CRPF डिस्ट्रिक्ट पुलिस
आरो कब्रा बेटेलियाना जयेन्टलि अपारेशन खालामदोंमोन जेराव सा 15खौ गावथारनो हादों। माओइस्टनि टप दैदेनगिरि पतिराम मानझीनिखौ गावथारनो हानायनि अनगायैबो गोबां माओइस्ट उदखारिफोर जायनि सायाव बान्था फोसावनाय दंमोन बिसोरखौबो गावथारनो हादों। फोरमायथिनो गोनांदि उदखारि पतिराम मानझीनि हेंथायै झारखन्डआवनो गासै 149 केस दंमोन। दा बे दुथांखौ गावथारनो हाबाय। बिटिसि ओनसोलाव दासान्दि महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो चेक राननाय हाबाफारि जागासिनो दङ। थिग बेबायदिनो चिराङाव राननायनि उनाव क'क्राझाराव मैया क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो चेक गथायदों। क'क्राझार जिल्लानि गासै 21,768 मुलाम्फायारि आइजोफोरनो 10,000 रांनि चेकखौ गथायदों। आइजोफोराबो जाहाथे गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो आरो बेफार फालांगि खालामनो हायो बेनि थाखायनो आसाम सोरखारनिफ्राय आइजोफोरनो 10,000 रांनि चेकखौ गथायनाय जादों। बे चेक राननाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिजों लोगोसे मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ, एमएलए लरेन्स इस्लारि, एमपि जयन्त बसुमतारी, एमएलए रबिराम नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रानो बाहागो लादों। जम्मु एन्ड काश्मीराव सिकिउरिटि फर्स आरो उदखारि हान्जानि गेजेराव गावलायनायाव पाकिस्ताननि टप टेररिस्टखौ गावथारनो हाबाय। जैश-ए-मोहम्मद उदखारि हान्जानि उस्मानखौ गावथारनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि उधमपुर कठुआ ओनसोलाव गोबां बोसोरनिफ्रायनो उदखार खालामबोदोंमोन जैश-ए-मोहम्मद उदखारि हान्जानि टप उदखारि उस्माना। दुथाङा मस्ट वान्टेड उदखारिमोन आरो गोबां एनकाउन्टारफोरावनो बारग'बोबाय थादोंमोन। नाथाय दा आर्मि, जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आरो सिआरपिएफआ कठुआ जिल्लायाव अपारेशन खालामनायाव गावथारनो हाबाय जैश-ए-मोहम्मद उदखारि हान्जानि मस्ट वान्टेड उस्मान उदखारिखौ। अपारेशन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां? मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय। मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनलाय? नुवाखै, दानि नोंसिनि महरखौ नुवाखै आं। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय आं। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा थैनोबासो दे। नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।